हादर प्रिमन्थ नार्जारिनि हेलौ रायजो राजा नोंथांमोन दायो आङो प्रग्रामाव सफैनानै दङसै आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दिनैनि प्रग्रामखौ माबायदि जालाङो बेखौ दिन्थिलांनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दानिया आङो नोंथांमोननो देखायगोन जानाय लोंनायनि संनाय खावनाय नोंथांमोना नायलांदो दाउआ गासैबो लकेल बियो मादार्स डेनि थाखाय जाजोबसिगोन दाउआ नायदो 31 केजि दङ आलु जोगोनार मोनथाम मेसल सयाबिनबो दंबावोसो आयो बेदरना गोजावलायखादों नै अमा बेदरना दाउ लकेल अमा जायैफोरनि थाखाय ओंखामाबो रेडि जाबाय दानिया दङ जाहैबाय जोंहा आलासि बरायनाय हाबाफारि हादर प्रिमन्थ नार्जारिनि हादर प्रिमन्थ नार्जारिनि हादर प्रिमन्थ नार्जारिनि दायो गिर्जा मोखांनिफ्राय फादारखौ बरायनानै भिडिअ'आव सोहैसिगोन
Bisa bernada Sisualing hordeng Sailing hordeng Ong nhau phải bisa bernada Sisualing hordeng Kristoni medem angku beha Kristoni ohep ni deui yang khusus rangga बे समावहाय बयबो दसे जिरायदो जोङो हामबाय होनाय हाबाफारि दङ बेखौ मावफुंफैनो खावलायदों बे हामबाय होनाय हाबाफारिनि सिगां जोंनि गेजेराव एबा जोंनि बे प्रग्रामाव फैनानै माबायदि मोनदों गुसुं 1 मिनिट बुंफैनो थाखाय खावलायबाय बेनि उनाव रेडि जानानै थादो बड' थेंक्स हामबाय होनाय हाबाफारिखौ गुसुङै फोजोबनो थाखाय मानोना जोंहा समा गोबाव जाबाय फादार प्लिज काम फादार अननानै ससेल' जोंनि गेजेराव फैफेनाखै नालाय फादारानो बेनोसो फार्स्ट टाइम माबायदि मोनदों दायो जाहोनायखौ सुरु खालामजेनबाय गिर्जा गनानै मानसियाबो जब जबल'खा बारा गैया नै जाला दङ जब जबल'खा एसेबां बिहिर मानसि गैया बेनोसै रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअआ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो शेयार खालामदो चेनेलाव गोदान हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो एसेयावनो बिदाय लाबाय बाय बाय दा जानायाव बेस्थ'सो गासैबो